आच्चा नै रायजोफोर, बे जाहैबाय आंनि सिना कफि सिना लाइ, हाथायाव लांनो नागिरदों। जाख'नो हायैखौ फानहैनो नागिरदों बाजाराव। बे जाहैबाय आंनि मैगंथिलि। आंनि मुङा श्री सानसुमै बसुमतारी, सिम्बरगाव बाजार, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, आसाम। बेहाय गासै 1 बिगासो दं। गासिबो रोखोमनि बाहायनो दंजोबो, गासै मैगङा बाहायनो दंजोबो। बे जाहैबाय सिना लाइ, लाइ थोबग्रा होनना बुङो बेखौ। बाहाय खमबाबो 500 दालसो दंमोन, माखासे फाननाय जाबाय। फानाबा उफाय गैया, जाख'नो हाया। कफि गेजेर गेजेर लाफाबो होनाय जादों जानो आन्था। बे जाहैबाय कफि थिलि, 500 दालसो दं। पियर अर्गेनिक गोबोरखि हासार होनानै गायनाय जादों। खुनु मुलि साराखै, एम्फौ थैनायनिबो मुलि साराखै, पियर अर्गेनिक। हाथायाव लांबा सिलायलायो जोंनि कफिखौ। गेजेर गेजेर लाइ गावरावबो होनाय जादों। बेयो लाइ, बे जाहैबाय लाइ, बेखौबो जाख'नो हाया, फाननाय जायो। फुलकफि, फुलकफिखौ लाइनै होनाय जादों, बेयावनो 200 दालसो दङ। बिट्स, बे जाहैबाय बिट्स, बिट्सखौबो लाइन मोनसे होनाय जादों गोलावैनो सालाद जानो थाखाय। बे जाहैबाय खुमब्रा, खुमब्राखौ कफि गेजेर गेजेर होनाय जाखाबाय। कफि जाखांनाय लोगो लोगो बैसां लुनाय जागोन। बेखौ सैथ्र मासाव थायहैगोन। खमैबाबो 300 दालसो खुमब्रा टारगेट खालामदों। अलकफि, अलकफिखौ 400 दालसो गायदोंमोन, माखासे फाननाय जाहैबाय। 40 थाखा केजि हिसाबै फाननो हादों। गेजेर गेजेर फालेंबो होनाय जादों, फालें साग गेजेर गेजेर। बे जाहैबाय आंनि मैगं थिलि। बे मैगं थिलियावनो सम मोननाय समाव आङो फुङाव बा बेलासिफ्राव स्कुलनिफ्राय फैनानै माइसा दाङो, हाग्रा एरलुयो। दा गावनि निजा मैगं मावनानै जायोबा जों पियर मोनजायो, बाहाय खुनु मुलि सारनाय जायाखै, पियर अर्गानिक। देहायाबो परिस्रम जायो, गोसोखौबो गोजोन मोनो गावनि मैगं थिलिखौ नुयोब्ला। बेखिनियानो। दा बे स्लपिंनि थाखाय, साजायनायनि थाखाय बाहाय जास्ट हाग्रा बिबार गायनाय जादों। बियो बिबार बारा, साजायनायनि थाखायल'। जिं जिं एसे सिजोनेल फ्लावार, सिजोनेल बिबार बेखौ गायनाय जादों। बे जाहैबाय दुंग्रायाव गायनाय सामब्राम बिलाइ। हाफोर गुवार गैयाबा दुंग्राफ्रावनो गायनानै सामब्रामखौ जानो हायो। बे जाहैबाय दुन्दिया, दुन्दियाखौबो हा गुवार गैयाबा जोङो टाबफ्रावनो गायबानो मोनजायो। बे जाहैबाय लेथुस लाइ, हाइब्रिद लाइ। हा गुवार गैयाबा टाबफ्रावनो गायनानै बेखौबो जोङो जानो हायो। बेनो जाहैबाय आंनि मैगं थिलि। मैगं जानो बारिफोर गैयाबा नै उसुंफ्रावनो गायनानै मोनजायो आरामसे। नै गोबोरखि लगायनानैल' गायनांगौ, बेखौनो जाख'नो हायाखै, फानबावनांगौसो जानानै फैयो। नै उसुंफ्रावनो आराम जानो हायो जोङो।